बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै 22 डिसेम्बर 2023 आव जोंनि क'क्राझारनि मानगोनां डिप्युटि कमिशनार बिथांनि आखाइजों जोंनि भारतनि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, होम मिनिस्टार अफ इन्डिया आरो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आरो आसामनि चिफ मिनिस्टार आरो गभर्नर अफ आसामनो जों मोनसे आर'जलाइ दैथायहरदों। आर'जलाइनि गेजेरजों जों बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बर'फोरनि लं स्टेन्डिं डिमान्ड आलादा रायजो सोरजिनाय बेखौ लानानै जों बिथांमोननो फिन खेबसे जोङो गोसोखां बिलाइ हरनाय जादों। मानो होनोब्ला थांनाय 28 नभेम्बराव जोंनि प्रेसिडेन्ट अफ इन्डियाया मानगोनां भारतनि मिनिस्टार अफ स्टेट होम अफेयार्स मानगोनां नितिनान राय बिथांखौ जे लक सभायाव बिथांनि अर्डारखौ पास खालामनो थाखाय दैथायहरदों। जाय बिथां प्रेसिडेन्टनि जे अर्डार बे अर्डार मथे जोंनि आसामनि कार्बि आंलं आरो दिमा हासाव बे मोननै हाजोनि अट'नमास स्टेट 6 शेड्युलखौ आसाम स्टेट रिअर्गानाइजेशन बिल खालामनानै जे बिथांमोननो अट'नमास स्टेट आन्डार आर्टिकल 244A नि गेजेरजों होनो नागिरनाय बेखौ लानानै जोंनि बर' माहारि फरायसा आफादाबो बे बिथांमोननो होदोंब्ला जे बर'फोरनि लं स्टेन्डिं डिमान्ड सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौबो बिथांमोना होनांगौ होननानै जोङो डिप्युटि कमिशनार क'क्राझारनि गेजेरजों जों दैथायहरनाय जादों। दा बिथांमोननि आसाम भारतनि जे प्रेसिडेन्ट अफ इन्डियानि जे मोनसे स्टेट रिअर्गानाइजेशन बिल लकसभायाव जे मोनसे अर्डार हरदों बे अर्डारखौ जों BoNSUआ जों वेलकाम खालामो। मानो होनोब्ला जे जोंनि जे फिसा हारि आरो माहारिफोरनि थाखाय जे मोनसे थांनानै थानायनि आलादा रायजो होनायनि जिथु एजेन्डा बिजेपिआ लादोंमोन थांनाय समफ्राव बे एजेन्डा बादे बे आसामावहाय कार्बि आरो डिमासाफोरनो बे मोनसे बिसोरनि लं स्टेन्डिं डिमान्ड स्टेट विदिन स्टेट अट'नमास स्टेटखौ बिथांमोना मोनफुंनो हानायनि जे मोनसे थांनाय पार्लियामेन्टआव विन्टार सेसनाव बिथांमोननि एजेन्डाखौ उपस्थापन खालामबाय। दा थिग बिदिनो बर'फोरनिबो लं स्टेन्डिं डिमान्ड सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ थाबैनो होनो थाखाय एखे माने आसाम स्टेट रिअर्गानाइजेशन बिलखौ लाबोनानै होनो थाखाय जों बिथांमोनखौ नैबे आर'जलाइनि गेजेरजों जों खावलायहरनाय जादों। आरो जोङो जे जोंहा बर' माहारि फरायसा आफादा थांनाय समफ्रावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट, तामुलपुर डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्टआबो एखे बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोरनि गेजेरजों बिथांमोननि रेसपेक्टेड डिप्युटि कमिशनारनि गेजेरजों बिथांमोनहा अलरेडि दैथायहरबाय। दा क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै लास्ट आरो बेनि गेजेरजोंनो बे जोंनि बर'फोरनि लं स्टेन्डिं डिमान्ड सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जाफुंनो थाखाय एबा जोंनि एजेन्डाखौबो जितु पार्लियामेन्टआव बिल लाबोनो थाखाय जोङो दिनै डिप्युटि कमिशनार क'क्राझारनि गेजेरजों जों दैथायहरनाय जादों।